जिल्ला बेंटल बिक्रमपुर गामिनि थागिबि निबास ब्रह्मआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो टिउमार बेरामनि अपारेशन खालामखांनायनि उनावबो आइखां बायखां सानायजों बिसनायाव गोग्लैसोना दं। बिथांनि बेबायदि हालोदनि सोमोन्दै खौरां मोननानै 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारीआ निबास ब्रह्मखौ खौरां लायो। बेरामजों भुगिनांनाय निबास ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला थांनाय बावैसो सिगां गुवाहाटीनि बि बरुवा देहा फाहामसालियाव टिउमार बेरामनि थाखाय अपारेशन खालामजादोंमोन। बिनि उनाव उदैनि हासिनाय गाराया हामखांनायनि उनावबो आइखां बायखां सानाया खम जायाखै। फाहामथायनि थाखाय आखायाव रांनि आंखाल जानायलाय बिथाङा सुबुं अनफावरि अनसायसुला रायजो राजाफोरनिसिम रांखान्थियारि मददनि थाखाय गुरैयै खावलायहरदों। बिथांनिसिम मदद हरनो थाखाय बेंक एकाउन्ट नम्बरखौ गाहायाव होफानाय जाबाय। मुं निबास ब्रह्म SBI एकाउन्ट नं 3745861165 IFSC SBI N 001694 गामि बिक्रमपुर बेंटल फन नम्बर 6900935997। बेमाराव गोदोना दङ। दाथ' माबायावसो टिउमारखौ अपारेशन खालामबाय। अपारेशन खालामखांनानै टिउमारा मोनबाय 5 केजि बादि आरो 5 केजि बादि मोनो। दा थांफिनो माबानि चेकआपनि बाथ्रा बबेहाय खालामदोंमोन अपारेशनखौ? बि बरुवा गुवाहाटी। गारायफोरा बारा हामनाय बायदि जायाखै नामा? गारायफ्रा हामजोबाखै, सिङावबा माबादि जानानै दं दा मोनथिजोबा आरो चेकआपनि बाथ्रा फैदों आरो। सायो आरो ना? सायो, सिङाव एसे मोजाङै साबाथाय साबाय, थानो हालायै बादि सायो आरो। दा दिनै नोंथांनि न'खराव MLA फैदोंमोन, मा बुंलांखो बिथाङा थांनायनिखौ रेडि जानानै था, उनाव मा बेबस्था जायो जायखिजाया रेडिल' जानानै था होनलांदों आरोखि। नोंनि बे अपारेशन खालामनाय गारायखौ डक्टरा नायजाफिननो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय माबा मोनसे खावलायहरगोन नामा नोङो, जेनेबा अनसुंथाइफोर? आं बेखौनो सानदोंमोन आरो सोरबाफोर एसेसो होयो नामा। दा जेबो गैला हिसाबै हाबो फानबाय, न'आव जा दङ दंफां लाइफां बेफोरखौबो फानजोब्बाय। दा गरसेबो आखायाव गैया, ओंखायनो सोरबाफोर सोरनिफ्रायबाफोर थाइसे थाइनैफोर मोनोब्ला थांनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो। ओरैनो आदाया मा खालामोमोन? आं सिगांनिफ्रायनो माबा मावोमोन आरो, मा होनो दंफां मिलफ्राव ओरैनो हाजिरा मुजिरा मावलाबायोमोन आरो। बिदिजोंनो सोलियोमोन आंनि गथ'फोर फरायनाय, जानाय थानाय, बे हाजिराजोंनो सोलिलाबायोमोन आरो। साबेसे माबा दङ मेम्बार न'खराव? गथ'फोर ओरैनो हिनजावसा 2, ओमफ्राय आंनि हिनजाव जाहैबाय आरो आइ दङ आरो। दा साबा परियाल दं। ओरैनो माबायदि असुखआव गोग्लैयो नोङो, जेनेबा सानायफोर माबायोबा? सायोब्ला सम सम एकदम बेलथायनो हायि बादि जायो, एसे थरा सरा खालामनो हाया, साबाथाय साबाय आलौवो, सायो, माने नैबे बिखा खंख्लानिफ्राय साख्लायो आरो एकदम आलौख्लायलाङो। बिसिनाव बिदि उन्दुसोनानै थानांनाया बेसे गोबाव जाखो? उन्दुसोनानै थानाया दा फैनायनिफ्राय दिनै 6 दिनानो जाबाय। दिनैजों 7 दिन जाहैबाय फैजेननायनिफ्राय। बिदिनो एसे सिखारो, उन्दुफिननाङो, बख्रबो उदैया।